खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव दिनै फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय लखिमपुर जिल्लानि फरायसाफोरनो डक्टर बानिकान्त काकति एवार्डखौ मैया लखिमपुर जिल्लानि टियाक केट्रायाव राननानै होनाय जायो। बे एवार्डनि जोहै मैया लखिमपुर जिल्लानि गासै 1483 सा फरायसाफोरनो स्कुटि राननानै होनाय जादों। बे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लायो 14 नं लकसभा बियाबनि एमपि प्रदान बरुवा बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावदों लखिमपुर जिल्लानि डिसि सामित साताबान, सुपारिन्टेन्डेन्ट अफ पुलिस वेदान्त माधव राजख'वा, इन्सपेक्टर अफ स्कुल हेमचन्द्र सैकिया, लखिमपुर मिउनिसिपेलिटिनि मेजर, फरायसालिमानि गोरायुं आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना। रां घुस लानायनि दायाव हमजादों लखिमपुर जिल्ला बेहपुरियानि साब ट्रेजारि मावख'नि जुनियर एकाउन्टेन्ट एसिस्टेन्ट जगत चन्द्र नाडा। खौरां मोननाय बादिब्ला एनपिएस बिल बानायनायनि मुङाव रां लानायनि थाखाय आसामनि डाइरेक्टरेट भिजिलेन्स एस एन्टि करप्शन टीमजों मैया हमजादों। गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों जिपि सिंहआ। मैया क'क्राझाराव बिटिआर सरकारा बिटिआरनि गं 5 जिल्लानि सा 15 बिजाथिफोरनो थिसनलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटार गथायदों। प्रग्राम अफिसार काम ससियेल वर्कार, काउन्सिलर आरो आइजो आरो खुदिया जौगाखां बिफानाव माल्टिटास्किं स्टाफनि थाखाय सा 15 बिजाथिफोर थिसनथाइ बिलाइ गथायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बाइक स्टान्ट खालामग्राफोरनि बेरेखायै आसाम पुलिसनि गोख्रों थांखि। बाइक स्टान्ट खालामग्राफोरनि सायाव आसाम पुलिसआ गोख्रों नोजोर लाखिदों। खालामग्राफोरखौ साजा होनो थांखि लादों आसाम पुलिसआ। बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ मदद होनो खावलायदों। सोरखौबा बाइक स्टान्ट खालामनाय नुयोब्ला पुलिसनो खौरां होनो खावलायदों आसामनि रायजो राजाफोरखौ। मैया भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाहखौ गुवाहाटी एयारपर्टआव बरायदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे एमएलए एमपि बिथांमोना। मेघालयआव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायनि थांखिजों सा सानजा भारतआव फैदों नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। मैया धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुमानि नैथि सानाव बानजाय आफादा दिहुननाय गेजेर जनायनि थान्दै मुंनि बिसम्बिखौ बेखेवनाय जाबाय। बे हाबाफारियाव गाहाय सुजुगिरि सोमखोर बर'नि सुजुनायाव आबुं महर मोननाय गेजेर जनायनि थान्दै मुंनि बिसम्बिखौ बेखेवनानै होयो इउएन एकाडेमि सिमेन्ट गोरायुं बिमल मोसाहारि बिथाङा। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 41थि बोसोरसालिया जथुमा, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 54थि बोसोरसालिया जथुमा आरो डिमाकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 21थि बोसोरारि जथुमाया 16 आरो 17 दिसेम्बर 2022 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाथाबारिनि बाथा जाहार फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंजायो। बे जथुमानि जोबथा सानाव गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। बे मेलाव बाहागो लानानै फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय बिबुंथिजों लोगोसे फरायसा आफादनि थांखि नोजोर मावथांखिनि सायाव रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायो। लोगोसे बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थाखाय एबसुआ हाबा मावगासिनो दं होननानैबो बिथाङा फोरमायलाङो।